बाक्सानिनो एक्ट्रिस बेखौबो आंनि खाथियाव आं गसंफैनो खावलायनाय जाबाय सासे आग्राथिं सासे आगसिथिं गसं समायदोंना रायजोफोर सानै सासे आग्रा सासे आगसि आगसिया जोंना मोनफा आगसिया ओरैसोमोन ओरैहाय गरिसमा दासो गायसा थाबाबो मोजां नुनाय मा रायजोफोर हेलो गाइस गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि जिसादि ब्लगाव गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनाय थाबाय जों दायो बरमा बोरिमाखा थांगासिनो दङ दसेनि उनाव थांगोन आरोना जोंनि बे सायखं मुभिनि दिनै प्रिमियार श' दङ नोंथांमोना जायफोरा बाक्सानि इसोर कमेन्ट खालामबानो जाबाय जों दा दसे उनावहा जों थांगासिनो प्रिमियार श'आवहा नोंथांमोनखौ लोगो मोनगोन होननानै आसा थाबाय जोंनि बे प्रिमियार श'आवहा जों दायो बरमा टाउनाव दं बरमा टाउन जों दा थांगासिनो बोरिमाखायाव दा जोंनि फिल्मनि प्रिमियार श' दङ प्रिमियार श'आवहा नोंथांमोना मा होनगोन बेखौ आङो कमेन्ट खालामो आरोना सोर माबानिमोन बरमानिमोन आङो कमेन्ट खालामबानो जाबाय आंबो दंमोन होननानै या बेखौ बोरमा टाउनाव दं जों दा ब्रिज गाहायावनो बोरिमाखा थांगासिनो जों दा दसे उनावहा बेंकआव दङ सासे माबायाव बरमायावहा मबाइल दखान दं मोनसे आइब' मबाइल दखाननि सोरबा बायनोबा बायफैनो हागोन आइब' मबाइल दखान ना लानांगौ बेबायदिनो बेनिफ्राय जोंनि गेजेराव दिनै खोब मोजां गेदेर आर्टिस्टफोर दंफैयो नोंथांमोना साफा नुगोन दा जों गिबियावनो जा साथि सावनाय हाबाफारि जों बेखौ आगबारायनोसै जेसा सिकेन्डारिखौ आं बिथां सारखौ मदद खालामनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय सायखं सावथुना जाफुंसार जाथों आं बिथांखौ गावनि मासिखौ जिरायनानै गुरै खावलायनाय जाबाय बेनिफ्राय गिबियावनो आं मान बावनाय हाबाफारियाव सासे सुबुंखौ सिनायथि नागिरदों मान बावनो नागिरदों जाय सुबुङा 12 लाख 15 लाख गारनानै सावथुन दिहुनो बिराद धोनि मानसि जायखौ जों प्रडिउसार होननानै बुङो जाय फैसा गारनानै फिल्म दिहुनो बिथांखौ जोङो आंनि खाथियाव नागिरदों बिरखं बर' प्रडिउसार बिथांखौबो जों गांसे आर'नाइजों मान बावगोन आर'नाइया सोरनि मिथिला जों बिसानि जानानै आर'नाइ बावसिगोन मान बावसिगोन बिथाङा जाबाय बिरखं बर' आखाइखौ मानांगौ 15 लाख गारनानै फिल्म खालामनायनि थाखाय आखाइखौ मानांगौ जोबोर धोनि मानसि रायजोफोर आंबो धोनि जागोन खोमा एसे दांना नायनि बिरखं बर' बिथाङानो थांनाय बोसोरबो सावथुन दिहुनदोंमोन गोगोम जादों लाब जादों देग्लायबो सायखं सावथुन दिहुनदों एसे फैसा बाजेट बारायनानै मोखाङाव नायबाथायथ' आरो दिहुनबावगोन बायदि मोनो गोजोननाय थाबाय बिरखङा दिनैनि समाव जि समाव माने मानसिफोरा फिल्म दिहुननो गिदों माने लाब जागोन ना जाया बेनि गेजेराव देग्लाय बिथाङा फैसा गारनानै सावथुन दिहुननायनि थाखाय आं बिसानि जानानैबो बिथांखौ माखासे साबायखर बावबाय आरो मान बावबाय बिथाङा थुलुंगाथों आरो बेबायदिनो सावथुन दिहुनलांबाय थानो हाथों मोजां सावथुन दिहुनथों आरो रायजो राजाफोराबो नुथों बेनि थाखाय आं रायजो राजाखौ जरदार खेबसे आखाइ खबनो होननानै खावलायनाय जाबाय बिथाङा जाबाय प्रडिउसार बिरखं बर' बिथांखौ आं गावनि मासिखौ जिरायनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय आरो जोंनि गेजेराव दं नोंथांमोननि हालामनिनो माने जोंनिनो बाक्सानिनो मसलपुर ओनसोलनि जोंनि बड' सिनिमा आर्टिस्ट एस'सिएशननि भाइस प्रेसिडेन्ट गोदोनि आथारिमोन दा प्रेसिडेन्ट जाय बिथाङा बड' सिनिमा आर्टिस्ट एस'सिएशन बिसा जायगा होननानै बुंदों जोंनि संगठन फिल्म इन्डास्ट्रिनि बेखौ 7-8 बोसोर जोबोर खस्थ' खालामनानै फोथांना लाखिनानै दिनैनि मोनसे गोगोम फरायसालिम लाबोदों जोबोर बाख्नायथाव गासैबो बड'लेण्ड रायजो फिल्म इन्डास्ट्रि सुबुंफोरजों बा आर्टिस्टफोरजों गनायजानाय आरो सन्मान होजानाय जोंनि गेजेराव बिथां गेदेमा सुबुङा दंफैयो बिथांखौ नोंथांमोना गासैबो सिनायखायो बिथाङाबो सावथुन दिहुनो डाइरेक्टर प्रडिउसार बिथांनि मुङानो जाबाय दीपक कुमार रामसियारि भाइस प्रेसिडेन्ट बिसा बिथांखौ आंजों समाव फैनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय आरो गांसे आर'नाइजों मान बावनो गुरै खावलायनाय जाबाय
बिथाङानो जाबाय दीपक कुमार रामसियारि गासैबो सिनायखायो जोंनि हालामनि सेंग्रायाव बहुत साफामोन हेंसामोन आं बायदि दाबो थिगानो एक्टर जानो गोसो जायो किन्तु लाजिनानै आदाया गोसो माने जाब्लाबो एक्टर जाला बा जयन्त नार्जारी बिथांमोना जाहैबाय पर्दानि मोखाङाव ओंखारनानै खामानि मावनाय साफा साफा महरगिरि जायफोरखौ जोङो थोंजोङै एक्टर होननानै बुङो दा जों जे एवार्ड सेरेमनि फांसन खालामबोदोंमोन थांनाय 16निफ्राय बेनि गेजेरजों जोंनि महरगिरिफोरनि क्वालिटिया बारायबोगासिनो दङ रायजो नोंथांमोन दा बे क्वालिटिया बारायनाय लोगो लोगोनो महरगिरिनि क्वालिटिया बारायनाय लोगो लोगोनो बर' सावथुननि मान दान्नायाबो गोजौ फारसे थांगासिनो दङ जोङो बेखौ जोंनि गेजेरावल' लाखियाबालासिनो नेशनेल लेभेलाव इन्टारनेशनेल लेभेलाव बोरै लांनो हायो बेनि थाखाय जों नाजाबोगासिनो दङ दा नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलसिम थांनो हानाय जोंनि गेजेराव डाइरेक्टर प्रडिउसार एक्टर जोनोम जाबाय टेकनिशियानबो जोनोम जाबाय नाथाय बै प्रडिउसारनो जोबोर गोजोननाय थाबाय आदा दीपक कुमार रामसियारि गोगोम लिडार बिसानि जोंनि बाक्सानिफ्रायनो सारा आसामनि बड' फिल्म इन्डास्ट्रियाव गोगोम खामानि मावबाय थानाय आदा दीपक रामसियारि सारनिसिम आं बिसानि जानानैबो लोगोसे प्रडाक्शननि जानानैबो हामलायनाय आरो गाहाम हामलायनाय बावहरनाय थाबाय जोंनि गेजेराव दंफायो चिरांनिफ्राय मुंदांखा एक्ट्रेस लाइसुमै ब्रह्म बिथांखौ आं आंनि खाथियाव गसंफैनो खावलायनाय जाबाय आरो बेजों लोगोसे करिश्मा बर' जोंनि बाक्सानिनो एक्ट्रेस बेखौबो आंनि खाथियाव आं गसंफैनो खावलायनाय जाबाय सासे आग्राथिं सासे आगसिथिं गसं समायदोना रायजोफोर सानै सासे आग्रा सासे आगसि आगसिया जोंना मोनफा आगसिया ओरैसोमोन ओरैहाय करिश्मा दासो गायथारथाबाबो मोजांखौ नायबा रायजोफोर दा बिथांमोनखौ जोंहा दा मान बावनांगौ आंसो मान बावनो लुबैदोंमोन नाथाय आखायाबो मोननै मोनथाम बिदि बोरैबा जाना थाबाय नालाय प्रडाक्शननिफ्राय मान बावफैनो थाखाय खावलायनाय जाबाय आं सेंग्रा मानसि फैनांगौमोन सिख्लाफोरखौ सेंग्रा मानसिया मान बावनांगौ सेंग्राफोरखौ सिख्ला मानसिया मान बावनांगौ रावबो मान बावनो लुबैथाराखै सेंग्राफोरा सासे फैदों नोंथांमोननि गेजेराव नै लाइसुमै ब्रह्म आखाइ हमनांगौ रायजोफोर आरो आंनि आसिथिं दं करिश्मा बर' मुंदांखा एक्ट्रेस हायनापुरनिफ्राय स्टार्ट जानाय मान बावग्रायानो गाहायथार आं बायदिसो गोसोखौ मायबा बुंनो नामा लाइसुमै जेबो बुङा बिदि गसंबाय थाबा मोजां जायो जेबो बुङाबाबो नामा रायजोफोर आरो मान बावबाबो जेनोसो दा थांथ'नाङा एसे नायथोसै सेंग्राफोरा आंबो मोजां मोनबाय थागोन अब्ला दा नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मान बावबाव नागिरदों आं सासे मुंदांखा ना मा मिथिला नोंथांमोना मिथिखागौ मेन्डेला ब्रह्म बिथांखौबो आं आंनि सिगाङाव गसंफैनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय आरो बिथांखौबो नायनो मोजां सिख्ला सासेया फैनानै मान बावनांगौ नङाबा जोंखौ रायजायो जोङो माबायदि मान बावनो थिनहरदों जोंखौ होननानै हामथारबाय खुलुमनानैबो थाङासै आथिङाव हमना खुलुमलांबानो जायो थांथ'नाङा दा र' माबा गारियाव गाखोहैखानोसै बायदिसोखा आदायाबो फंनैसो बुंदो नामा रायजो बुंनांगोन ना बुंनाङा बुंनांगौथ' हेलो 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 मानगोनां दिनैनि नैबे गोथार हाबाफारियाव नुजाफैनो हानाय जोंनिनो बिसानिनो मानगोनां लेङाइ आफादगिरि एनएसडिएन फंबाय जयन्त बसुमतारी बड'लेण्ड रादाबनि एडिटर इन चिफ मैखोम बसुमतारी फंबाय सनि फंबाय डाइरेक्टर गणेश
प्रदेशआव बिथां फंबाय बिरफुं सनितपुर डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि फंबायमोन लोगोसेनो बेवहाय नुजाफैनो हानाय गासै रायजो नोंथांमोन गासैनोबो आंनि अननाय मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। थारैनो नैबे दिनैनि गोथार हाबाफारियाव नुजाफैनो हानानै जोबोद गोजोननाय मोनदों नोंथांमोनजों लोगो मोनलायनानै। नाथाय बुङाबाबो जाया जोबोद दुखु मोनदों। बर'फोरानो बयनिख्रुइबो फिल्म बांसिन दिहुनोनो, नाथाय बर'फोरानो नैफोरबायदि एकदम लांदां अख्राङाव तुम्बु सोंनानैसो नायनांगौ जायो। बे जोबोद दुखुनांथाव आरो लाजिनांथाव। बुहुमाव मोनसेबो जाथि गैया जायफोरा बेफोरबायदि तुम्बु सोंनानै फिल्म नायो। बर'फोराल' नायथारो। दा बिनि थाखायनो आङो गोजोननायबो मोनो, देरगानायबो मोनो। मानो देरगानाय मोनो? मालायफ्रा न' सिङाव नायो, एसि रुमाव नायो, नाथाय बर'फ्रा जोंनि जायफोर फिल्म दिहुनग्रा, जायफोर एक्टर एक्ट्रेस, जायफोर प्रडिउसार, बिथांमोनखौ थुलुंगा होनो थाखायनो नोंथांमोना खस्थ'यैब्लाबो हाब्रु बेल्लाव बानागारनानैबाबो जोंखौ जे एसेबां थुलुंगा होयो, बेनि थाखायनो जों जोबोद गोजोननाय मोनो। आरो बे थुलुंगायानो जोंनि अराय जिउनि थाखाय, प्रडिउसारफोरनि थाखाय, जायफोर जाखांबोनाय एक्टर एक्ट्रेसफोर दङ बिथांमोननि थाखाय जोबोद गोसोनि बोलो आरो थुलुंगा जानानै थागोन। आसा खालामगोन नोंथांमोना जोंखौ बेफोरबायदिनो थुलुंगा होबाय थागोन गोजौसिम थांनो। जियानो जा गोबां बाथ्रा बुंला, मानो होनबा बेवहाय नोंथांमोना सिनेमा नायनोसो फैदों। बेखायनो गोबां बाथ्राखौ दंमोनब्लाबो लाखुमाना थ'नानै दिनै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। आसा खालामगोन नैबे सायखं फिल्मा रायजोफोरनि गेजेराव अनसायनाय मोनगोन आरो अनसायथों। बिथाङा गावनि खरस खालामनानै जेसेबां फैसा मोनो बे फैसाखौ मोननानै फानब्रै फानबासो लाब मोनथों, बेखौ आसा खालामनानै बेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों। गोजोननाय थाबाय। बेनिफ्राय लाइसुमै आरो करिश्मा बिसोरबो जिरायथ'दो आरो बेलेग सानैनि गेजेराव आं गसंलायनोसै। दंबावो नालाय रायजोफोर। दा बे समाव आं मान बावनो नागिरबावदों नोंथांमोननि गेजेराव क'क्राझारनिफ्राय नुजाथिफैनो हानाय मानगोनां जयन्त नार्जारि सार, NSDN बिसानिबो सासे सेक्रेटारि। आं बिथांखौ आं जौसांसिम फैनो थाखाय गुरै खावलायनाय जादों। रायजोफोर नायल' जाल' जोंहा NSDN नेशनेल स्कुल अफ ड्रामा दिल्लीनिफ्राय ग्रेजुवेट जानाय बिथाङा जोंनि सासेल' बर'नि। माखासे हिन्दी फिल्मफोराव दं, नोंथांमोना नायब्ला नुगोन। आरो बर'नियावथ' नुखाजोब्बाय गासैबो। रगन 2 ओरै माबा माबि दं, बेफोराव फिल्म जानाय दं, नोंथांमोना नायब्ला नुगोन। दा बिथांखौ जों दिनै बे समाव नोंथांमोननि जायगायाव लोगो मोननानै नुनानै जोबोर गोजोननाय मोनदों। आरो बिथांखौ आं प्रडाक्सननिफ्राय गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय बे समाव। बिथाङा जाबाय जयन्त नार्जारि सार। आखाइ हमदानांगौ रायजोफोर। बिथांखौ गावनि मासियाव जिरायनानै थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। आरो बे समाव आं नोंथांमोननि गेजेराव सिनायथि होनो नागिरदों आरो मान बावनो नागिरदों मैखोम बसुमतारी, जाय बिथाङानो जाबाय चिफ एडिटर बड'लेण्ड रादाब पर्टेल निउसनिफ्राय। आं बिथांखौ जौसांसिम फैनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। बिथाङा जाबाय नोंथांमोननि गेजेराव मैखोम बसुमतारी। बिथांखौ गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय प्रडाक्सननिफ्राय। जाय बिथांनि नाजानायाव नोंथांमोना बड'लेण्ड रादाब निउसखौ नुनो मोनबाय थायो। बिथाङा जाबाय चिफ एडिटर। आखाइ हमदानांगौ रायजोफोर। बिथांखौ गावनि मासिखौ जिरायनानै थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। दा बे समाव आं माखासे लिस्ट दं। आं खेबसेनो 3 आर्टिस्टखौ लिंहरनो सानदों। गिबियावनो आं जोंनि मुंदांखा बड' फिल्म इन्डास्ट्रिनि मुंदांखा केमेरामेन, जायखौ जों केमेरामेन होननानै बुङो आरो ओरैनो, सिनेट'ग्राफार अनसु ब्रह्म तामुलपुरनिफ्राय। बिथांखौबो आं जोंनि जौसांसिम फैनो थाखाय गुरै खावलायनाय जादों। आरो बिथांजों लोगोसे आरोबाव लिंहरनो सानदों आं मुंदांखा करिय'ग्राफार लिसान रामसियारि। बिथांखौबो आं जौसांसिम फैनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। दा बिथांमोनखौ जोङो स्क्रिनाव नुवा, एलबामफोराव नुवा आरो आं बायदिनो अनसुआबो
गोसोम बन्दा दा हायथा दा लिसाना एसे हेन्डसाम मालाय बियो सिनायनानै ला बिथांमोननि अननायावनो जोबोर मोजां मोजां बर'नि एलबाम ओंखारो बर'नि एलबाम खेब जायो जोबोर मुंदांखा आरो धोनिबो जाबाय बिसोरो गोबां फैसा खामायो बिथांमोनखौबो आं गांफा गांफा आर'नाइजों प्रडाक्सननिफ्राय मान बावनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय अनसु ब्रह्म आरो लिसान रामसियारि आखाइ हमदांनाय जोबोर बिथांमोनखौ आं गावबा गावनि मासाव जिरायनायनि थाखाय गुरै खावलायनाय जाबाय दा बे समाव आं जौसांसिम फैनानै गावनि सिनायथि लानो थाखाय खावलायनाय जादों आरो मान बावनाय जादों बिथांमोनानो जाबाय सीमा दैमारि मेकआप आर्टिस्ट सायखं सावथुननि बिथांखौ आं जौसांसिम फैनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय आरो बेजों लोगोसे मल्लिका दैमारि मादार अफ हेलेनानि बिमा जानाय बिमा बिथांखौबो आं जौसांसिम फैनो खावलायनाय जाबाय मल्लिका दैमारि आरो सीमा दैमारि जाबाय मेकआप आर्टिस्ट सायखं सावथुननि आरो मल्लिका दैमारिया जाबाय हेलेनानि बिमा तारमाने मनिका दैमारिया सरि सीमा दैमारिया हेलेनानि सिस्टार नोंथांमोननि गेजेराव जाय मुंदांखा बर'नि आर्टिस्ट एक्ट्रेस हेलेना दैमारि दिनैथ' फैनो हायासै खोमा बेनि थाखायनो बिमायाबो फैबाय बिनानावबो फैबाय दा बिथांमोननि जों फेमिलिखौ मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों आरो बिथांमोनखौ जों गांफा गांफा आर'नाइजों मान बावनो थाखाय आं प्रडाक्सननि बिथांमोनखौ खावलायनाय जाबाय नोंथांमोननि गेजेराव नै हेलेनानि बिमा आरो हेलेनानि बिनानाव आंनाव जोबोर बिथांमोनखौ गावबा गावनि मासियाव जिरायना थानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय दा बे समाव आं सायखं सावथुनाव खामानि मावनाय लाइट जाय माने लाइटिं खालामो बिथांखौ आं लेंहरनो सानदों बिथांनि मुङानो जाबाय गिरिश नार्जारि बिथांखौ आं जौसाङाव फैनानै गावनि सिनायथिखौ होफैनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय आरो बेजों लोगोसे आं लेंहरनो सानदों बेबी बर' एसिस्टेन्ट प्रडिउसार सायखं सावथुननि बिथांखौबो आं जौसांसिम फैनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय बिथाङानो जाबाय गिरिश नार्जारि जाय सायखं सावथुनाव सरि खुलुमबाय बिथाङा जाबाय गिरिश नार्जारि जाय माने सायखं सावथुनाव लाइटिं खालामदोंमोन लाइट होदोंमोन आरो बेजों लोगोसे बेबी बर' एसिस्टेन्ट प्रडिउसार सायखं सावथुननि बिथांमोनखौबो आं गांफा आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय बिथांमोनखौ आं गावबा गावनि मासियाव जिरायना थानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय नाजानायावनो बर' फिल्म इन्डास्ट्रियाव गोबां सावथुन ओंखारो दा बिथाङा गुवाहाटीनिफ्राय बिथांखौबो आं नोंथांमोननि गेजेराव सिनायथिनि थाखाय गुरै खावलायनाय जाबाय बिथाङानो जाबाय गणेश बर' बिथांखौ आं जौसांसिम फैनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय आरो बेजों लोगोसे दंबावो जोंनि गेजेराव आरोबाव सासे प्रडिउसार बर'नि रबि बर' बिथांखौबो आं जौसाङाव फैनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय आरो जेसास केरकाटारि नोंथांखौ आंनि खाथियाव नागिरनाय जादों जेसास केरकाटारिया आंनि खाथियाव फैनांगौ नोंथांमोननि गेजेराव बिथाङा जाबाय गणेश बर' बर'नि मुंदांखा डाइरेक्टर बिथांखौ गांसे आर'नाइजों आं मान बावनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय बिथाङानो जाबाय गणेश बर' आखाइखौ दानांगौ रायजोफोर गावनि मासियाव जिरायनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय आरो जोंनि गेजेराव दंफैबावो गुवाहाटीनिफ्राय सासे प्रडिउसार सनि बर' गुवाहाटीनिफ्राय बिथांखौबो जों जौसाङाव नागिरनाय जादों जौसाङाव फैनानै गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय बिथाङा हांमा मुंनि सावथुन खालामगासिनो ओंखारथ'वाखै बिथांखौबो जों प्रडाक्सननिफ्राय गांसे आर'नाइजों जों मान बावनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय आरो बिथाङा गुवाहाटी डिस्ट्रिक्ट इउबिपिअनिफ्रायबो प्रेसिडेन्ट इउबिपिअ बिथांखौ गावनि मासिखौ जिरायनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय दा बे समाव जों नोंथांमोननि गेजेराव सासे मुंदांखा आर्टिस्ट आरो एक्ट्रेस
जाय बिथाङा दा बिराद मुंदांखा मोसानायाव बिथांखौ आं जौसांसिम लेंहरनो नागिरदों बिथांनि मुङानो जाबाय सुदेम सना रामसियारि दीपक कुमार रामसियारिनि फिसाजो बिफानि उन थांफाबाय थायो दा फिसाजोनि उन बिफायाबो थांफायो दा नोंथांमोननि गेजेराव नै बिथाङा जाबाय सुदेम सना रामसियारि बिथांखौबो आं गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय प्रडाक्सनखौ खावलायनाय जाबाय दा जों बिथांनि मोसानायसो नायनो लुबैदोंमोन ना रायजोफोर साथामसो दंबावो मान बावनायनि उनाव जों एसे नारसिनगोन जों मोसानो थाखाय नोंथांमोननि गेजेराव नै रिना बसुमतारी आखाइ हमथानांगौ रायजोफोर आरो बे बाराव आं जौसाङाव लेंहरनो सानदों रिनाखौ गावनि मासियाव जिरायनो थाखाय खावलायनाय जाबाय दा बे बाराव आं लेंहरनो सानदों नायस्रां गयारि बिथाङा जाबाय नायस्रां गयारि केमेराबो हमो केमेरामेनबो एडिटरबो मिउजिकबो खालामो बायदि बायदि खालामो हायनामुलिनि माखासे फिल्मखौ बिथाङानो एडिट खालामो एडिट माने जरायनाय दानस'नानै जरायनाय शुटिं खालामनाय बे माबा सावथुनखौ दा बिथांखौबो आं गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय आखाइ हमथानांगौ रायजो बिथाङानो जाबाय नायस्रां गयारि बिथांखौबो आं गावनि मासियाव जिरायनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय दा आंनि बड'लेण्ड रादाबनि रिपर्टार आरो जोंनि गेजेराव दंबावो राकेश जौसांसिम फैनानै गावसोरनि सिनायथिखौ होफैनो खावलायनाय जाबाय निजोम बसुमतारीया जाबाय एसिस्टेन्ट सेक्रेटारि सनितपुर डिस्ट्रिक्ट बिसानिफ्राय आरो राकेश बर' सायखंनि मिउजिक होगिरि राकेश बर' जोबोर गोजोनथाव नोंथांमोननि जायगायाव दिनै सनितपुरनिफ्राय आरो सनितपुरनि निजोम बसुमतारी एसिस्टेन्ट सेक्रेटारि सनितपुर डिस्ट्रिक्ट बिसानि आरो नोंथांमोननि गेजेराव नै राकेश बर' मिउजिक डाइरेक्टर सायखं सावथुननि बिथांमोनखौबो आं गांफा गांफा आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय बे बिथांमोनानो जाबाय निजोम बसुमतारी आरो राकेश बर' बिथांमोनखौबो जोङो गावबा गावनि मासियाव जिरायना थानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय आरो जोंनि गेजेराव दंबावो मुसलपुर डिस्ट्रिक्ट बिसानि नेहाथारि सनेस्वर बर' एक्ट्रिस करिश्मा बर'नि बिफा बिथांखौबो आं जौसांसिम फैनो थाखाय गुरै खावलायनाय जादों फिल्म देखानो थाखाय स्टार्ट जासिगोन बेसे मानसि जोब्बाय फिल्मा